कुइसन 1 आन्ध्र प्रदेशनि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय अमरावती। कुइसन 2 अरुणाचल प्रदेशनि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय ईटानगर। कुइसन 3 आसामनि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय दिसपुर। कुइसन 4 बिहारनि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय पाटना। कुइसन 5 छत्तीसगढ़नि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय रायपुर। कुइसन 6 गवानि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय पानाजी। कुइसन 7 गुजरातनि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय गांधीनगर। कुइसन 8 हारियानानि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय चंडीगढ़। कुइसन 9 हिमाचल प्रदेशनि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय शिमला। कुइसन 10 झारखंडनि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय रांची। कुइसन 11 कर्नाटकनि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय बेंगलुरु। कुइसन 12 केरेलानि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय तिरुवनंतपुरम। कुइसन 13 मध्य प्रदेशनि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय भोपाल। कुइसन 14 महाराष्ट्रनि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय मुंबई। कुइसन 15 मणिपुरनि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय इम्फल। कुइसन 16 मेघालयनि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय शिलं। कुइसन 17 मिजोरामनि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय आइजल। कुइसन 18 नागालेण्डनि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय कहिमा। कुइसन 19 उड़िष्यानि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय भुवनेश्वर। कुइसन 20 पान्जाबनि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय चंडीगढ़। कुइसन 21 राजस्थाननि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय जयपुर। कुइसन 22 सिक्किमनि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय गेंटक। कुइसन 23 तामिलनाडुनि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय चेन्नाई। कुइसन 24 तेलेंगानानि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय हायद्राबाद। कुइसन 25 त्रिपुरानि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय आगरतला। कुइसन 26 उत्तर प्रदेशनि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय लखनऊ। कुइसन 27 उत्तराखंडनि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय देहरादून। कुइसन 28 वेस्ट बेंगलनि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय कलकाता।